रायजो राजाखौथ' आं नायनो खावलायगोन आं नायो आरो खनसे नायबावगोन खोनादोंना आं नोंनि बिफा नङा दै आया लेहेर फिल्म प्रडाक्शननि बेनाराव दिहुननाय पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ दिनै आसामनि दाब दाब सावथुन हलाव रिलिज जाबाय। बेबादिनो बङाइगाव सापागुरिनि इउनिभार्सेल हलावबो दाहाल सावथुनखौ दिन्थिफुंनाय जायो। दिनैनि गिबि सानाव सानजौफुनि 2 रिंगा आरो 4 रिंगा 30 मिनिटाव दिन्थिनाय दाहाल सावथुनखौ नायनो थाखाय बङाइगावनि इउनिभार्सेल सिनेमा हलाव गोबां सुबुङा लैहोर लैहोर फैनाय नुनो मोन्दों। मख'नो गोनां बाथ्रादि गोबां रायजो राजाफ्रा अनसायनाय पंकज लाहारीनि दाहाल आबुं बर' सावथुनखौ दिनै सापागुरिनि सावथुन हलाव बर'नि देंखो मुलुगनि रानि सुलेखा बसुमतारिया नायनानै गोजोननाय फोरमायनायजों लोगोसे दासिम जाय सुबुंफोरा दाहाल सावथुनखौ नायाखै बिथांमोनखौ नायनो थाखाय खावलायो। सेप्तेम्बर दाननि 12 खालाराव प्रिमियार श' देखायनायनि उनाव जों दान मोनसेनि उनाव दाहाल सावथुना नैबे सावथुन हलाव दिनैनिफ्राय जागायजेनबाय। दिनै नायबायबो मेडामा नायनानै माबायदि मोनखो? प्रिमियार श'आथ' आंबो दंमोन नाथाय एसे आख' फाख'आव आङो थाब फैनांदों ओमफ्राय दिनै आं बेहाय फुल मुभिखौ नायबाय जोबोद मोजां रायजो राजाफोरखौ आं खावलायगोन आरो नायदों। ओरैनो बे फिल्मावहाय माबायदि जोंनि बर'नि खोमसि फोथायनाय बा समाजारि माबायदि बेरखांनाय नुनो मोन्दों? बेथ' सोलिबायानो थायो गेजेर गेजेर बहाबा बहाबा खना खना बांसिन माने जोंनि माबा मा होनो बेखौ सोरां माने किसुमान जायगाफ्राव बेबायदि आफादाबो दङ दा बेफोरखौनो एसे सिनेमानि माबाजों गेजेरजों डिरेक्टरबाबो जाय लिरगिरि बिथाङा फोरमायनो सानदों जोबोद गाहाम मेसेज जुदि सुद्रायलाङोबा जोंनि आसार खान्थिया सोलिबाय थानाय जायगा खना खनला जायगाफ्राव बेफोरबायदि सोलिबाय थानाय आखलफ्रा जोबलांगोन होननानै आं सानो आरो रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानगोन? रायजो राजाखौथ' आं नायनो खावलायगोन आं नायो आरो खनसे नायबावगोन बयखौबो खावलायो आरो बर' मुभिखौलाय जों दा मा होननांगौ रावबो नायग्राथ' गैया जाथिनि अनगायै ओंखायनो जाथियानो नायनांगौ आरो आंनिबा। थेंक इउ। बुहुमा सोलायब्ला सोलायथों अख्राङा गावस्राब्ला गावस्राथों थेवबो नोंखौनो अनगोन। दैसाया रानोब्ला रानलांथों समा थाद'योब्ला थाद'थों थेवबो नोंखौनो मोजां मोननाय नोंसोर सानैनि जै जाथों जुगे जुगे जोनोम जोनोम अनलायनाया जाथों अखाफोराव दंबार बादि नोंसोरनि जरा रुजु रुमु अनलायनाय बान्दोआव नोंसोर था खाफालनि लिरनाया दिनै आंनि मोगथाङाव थारै जाफुंमारबाय नोंखौ हास्थायनायनि सिमांनि नोंखौ लाना गोजान लामा हान्थिनायनि दिनै जाफुंबाय।
थागोन थुंग्रि जाना गसंथागोन हनायनि बान्दोआ नोंनि आंनि अरायजों गोसोनि गोरोबनाय जुगे जुगे जोनोम